Hello everyone. Please welcome back to you all. My name is Dave again. नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि नैबे गोदान मोनसे भिडिअ'आव ब्लग भिडिअ'आव वेलकाम खालामनाय जाबाय। माने फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायफिननाय जाबाय। दायो लोगोफोर जोङो हलंगियाव थांनो नागिरदों। हलंगिया अल बड' इउटुबार्सफोरनि मिटआव। दायो नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअ'खौ नायनो इन्टारेस्टेडब्ला जोंजों लोगोसे फैफाबाय थादो। हलंगियासिम ना मा बुङो नोंथांमोना? जों नोंथांमोननो दिनैनि अल बड' इउटुबार्सफोरनि मिट आपनि माखासे भिडिअ'फोरखौ दिन्थिलांनो नाजानोसै नोंथांमोननि सिगाङाव। लोगोसेनो दिनैहाय सोर सोरखौ लोगो मोनो नोंथांमोनाबो जों हाबखाबाय दायो हाबनोसै दसे थानानै जों गेटआ सौबाय आरोना आंना गेटआ दंफैयो जोङो नै जोङो गेटआव लानानै मोनबाय आरोना सिनावसो नालाय दे बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअ'खौ जों नोंथांमोननो एसे एनै शेयार खालामनो नाजानोसै। Guys, mana mana? Suruh Nazariनि channelखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो। जोंहा बड'आव फैदों आरो बड'आव मिटआव फैनायनि थाखाय नोंथांनि गोसोफोरखौ जों वेलकाम जासियो। आरो लोगोसे बे मोनसे खौसेथिनि मोनसे लामा, बे खौसेथिनि लामायाव जों बयबो आवगायनो लानांगोन। ओमफ्राय आइ नाम एटेन्ड जाबाय ना नोङो? एटेन्ड जाबाय? बैयाव एटेन्ड जाबाय? एटेन्ड जादो ओमफ्राय बिनि गेजेराव सिटआव लादो। थेंक इउ। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। नोंथांमोना बर'जों बर' माने एसेबां माइगाम माने मा होनो माइगाम सिगाब बिदि खालामनांला आरोना माइगाम सुसाइ सरि माइगाम सुसाइ खालामनाङा। स' बयखौबो सापर्ट खालामबानो जाबाय बयखौबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय।